नोंथ' निहा नाम बुंनानै लादों नोंनि अरिजिनेल नामा निहा नङा नों बिजिनि होननानै लादोंना नों ओंखायनो जोनोमाव बिमा बिफा मोनाखै ओंखायनो नोङो गुबुननि न'आव देरदों आरो बिफा बाथुलजों नोङो बरनाम जानानै फैनांदों नोङो सानसे समाव जोबोर आंनि आथिङावनो हमनानै खुलुमनांगोन नों मिथिबाय निहा नोंथ' निहा नाम लादों नाथाय नोंनि रियेल नामखौ आं मिथिया आंखौ इसिबां दुखु होदों नों आंखौ गाबहोदों आंनि गथ'नि समाय लानानै आं नोंखौ बुंदों निहा मिथिबाय ओंखायनो नों जोनोमाव बिमा बिफा मोनाखै आंखौ मानो बिदि फासायनांगौ नोंबोथ' गाज्रिखा आंनि रुमाव फैनानै नोंबो सिगारेट सोबदों आं डाइरेक्ट नोंजों फन रायलायनायाव सिगारेट सोबनायखौ खोन्थाना लादों मिथिबाय आं लायो आंनि टेनसनाव आंनि जानाय आंनि लोंनाय खहा खालामना लादों आंनि जिउ लाइफखौ आंखौ मानो इसिबां गाज्रि भाइरेल खालामदों नोंथ' बेलथलायाव थायो फार्स्टआव बुंदों नोङो बरनिहाटआव थायो बिगुमैजोंनो बरनाम जाग्रासो नोङो आरोबाव नोंनि गुमैया माबायदि होननानै सोंदोंमोन ना आङो थै गुमैयाबो गुन्दासो होनलायदों माथो नोंलाय बिगुमैखौनो रायखुमा फैबाय थादों माथो नोंलाय ओंखायनो नोङो जोनोमाव बिमा बिफा मोनाखै आं दासिमबो आंनि आइ आफाया दंमोन बाबाखौबो जों फोथांना लाखिनो हायाखै फैसा गैयिनि थाखाय गुवाहाटियाव लाबोनो होदोंमोन सानबा लेलाय आंनि बाबाया जिउ गोमोरलांदों फैसा थानायबा जों नायगौमोन जों बिमा बिफाखौ बिराद अनो मिथिबाय बिमा बिफानि थाखाय जों जिउखौबो गारनो हागोन बेयावसो जों गोरोन्थि खामानिखौ मावदों निहा नोंथ' निहा नाम लादों नोंनि नामा निहाबो नङा खोमा ओंखायनो नोङो बिमा मोनाखै बिफा मोनाखै निहा मिथिबाय आंखौ नोङो इदि आंनि फिसाया बेसेबां दुखु दा मानो बिदि आंखौ बारा भाइरेल खालामनांगौ नोङो बारा बुंहरनांगौ नों बै ड्राइभारखौ नोंनो ला नोंनि नंगुमैनि ड्राइभार लोगोखौ नोंनो ला निहा बेयो हिनजाव थैजानाय आंबो हौवा गारजाना थांनायसोमोन आंनि दुखुखौ नोंनो खोन्थाजोबना लादोंमोन आं बे आंनि दुखु रायलायनायखौ नोङो निहा रेकर्डआव हराखै गाज्रि रायलायनायखौ हरदों आंनि सावहोनाया नांगोन निहा आंनि गथ'नि समाय लानानै बुंदों आं मानो आंखौ इसिबां भाइरेल खालामनांगौ नों जाथि खुरमा बयबो अल इन्डिया मिथिलायनाय बर'जों बर'नो अननाय गैया नोङो सासे नेपालि हिनजाव मोननो नोङो गावनो बुंना लादों बर'नि न'आव देरनाय नोंनि बे समायना महरा थाबाय थाया निहा बे हारसा हौवायाबो नोंखौ लाया मिथिबाय नों हारसा हौवा बयफ्रेन्ड दङमोन ना आंनि रुमाव फैनानै भिडिअ कलिं खालामबाय थादों नोङो खुदुमलायबाय थादों आंबो दङ होनफ्लानानैसो लादों नाथाय आं हारसा हौवाखौ लाया आं बर'निफ्राय जोनोम जादों आं बर' हौवाखौनो लागोन निहा नोंदि आंखौ इसिबां गाज्रियाव फासायदों दिनै अननानै बेखिनियानो आरो आंखौ निमाहा होदो नोंथांमोनाथ' रेकर्डिंखौ खोनासंनो मोनबायानो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामनो दाबाव